खुलुमबाय। खन्थाइखौ लिरदों बिथां जननि ब्रह्म, गामि दोमैलुफुर, डिस्ट्रिक्ट सनितपुर। खन्थाइखौ आवरायगोन बिथां जननि ब्रह्म। फै दानिया बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंदिनि। खन्थाइनि मुं मोदै। बेसेबांबा समनिफ्रायनो गोरबो बिखाजों नोंखौ मोजां मोनदोंमोन, नोंनो अन्नाय होदोंमोन, गोरबो बिखा बायग्लि होदोंमोन। थरथिंसे निहिरनि दैया आंनि गोरबो बिखाखौ सिग्लाब होनानै गोरबो सिंनि बायग्लिनाय सोलेरखौ मोदैनि लोगो सोमोन्दो खालामना दोनबाय। अन्नायनि निजिराया अन्नायल' जाना थाबाय, मोदैया मोदैनि महरल' जाबाय, हास्थायनाया हास्थायनायल' जाबाय।